गिबियाव पिएन रादाबनिसिम गोजोननाय जासिहरनाय थाबाय। माने जोङो वाटारमेलन मावदोंमोन। दा बे मावनाय खेथिया जानानैबो होदोंमोन, थायनानैबो होदोंमोन फिथाइया। दानि बेनि गेजेरजों लकडाउननि गेजेरजों माने सेल खालामनो हानाय जायाखै जों। बे सेल खालामनो हानाय जायनि गेजेरजों माने जोङो सरकारखौ दानि जोंनि बिटिआर सरकारखौ जों खावलायनो सानो एसे माने हेल्प मोनजानो लुबैदोंमोन आरो जोङो साप्लाइनि बेलायाव। दा जोंनि साप्लाइनि बेलायाव जेबो राहा लामा आन्दायनायाव जोङो सरकारखौ बेखौनो खावलायनो सानो एसे उदालगुरियाव जोङो खोनादों माने साप्लाइनि अर्डार हरदों होननानै, खिन्थु जोंनि चिरां हिसाबै जेबो माबा फैयाखै आरोखि, अर्डार फैनाय जायाखै। बेखौ जों एसे जों सरकारा हेल्प खालामोबा मोजां मोनगौमोन आरो। खालामनायथ' जायाखै, एसे एनै खबर लादोंमोन माने दा हनै हागोनबो होनदोंमोन, सोरखौबा फाथायहरदोंबो होननाय खोनादों जोङो माने साप्लाइ खालामनो। दा बे साप्लाइ खालामनो फाथायहरजानाय मानसिया हाया होननानै बुंहरफिनदों होननाय जों खोनादों आरो। जोङो 6 जनमोन, ओमफ्रायो बिगाया 7 बिगानि एसे खाथियाव दङ आरो। जोङो फिथाइखौथ' मोनदोंमोन, फिथाइयाबो थायना होदोंमोन। जोंनियाव माने दा बे फिथाइ थायना होनायनि गेजेराव जोंनिया 2.5 लाखसो खरस थांनाया जों साप्लाइ खालामनो हायोमोनबा बे फैफिनगौमोन आरोखि। दा जोङो साप्लाइ खालामनो हायाखै, जोङो बे 2.5 लाख थाखाया जोङो ओरैनो थैनाय जासिगोन आरोखि, लस जानाय जासिगोन। फाननायाथ' ओरैनो जोङो 2-3 कुइन्टेलसोल' फाननाय जादों, ओरैनो 2-3 हाजारसोल' दा फैफिननाय जादों आरोखि 2-2.5 लाख खरसा जानायाव बेखिनि। दा जोंनि खामानि ग्रुप लानानै मावनाया जोङो सानलायलायनायनि गेजेरजों जोङो बेखौ मावदोंमोन। मावनानै दा जोङो आबादखौबो मोजां दिहुननो हादों आरो जि दिहुनदों बे फिथाइफ्रा गासैबो मोजाङाव जोब। ओरैनो 3 केजि 5 केजि 4 केजि बेफोरबायदि जों फिथाइखौ थायहोनो हादोंमोन। बेनिफ्राय दा जोङो बे लकडाउननि गेजेरजोंहाय जोंनि बे फिथाइ थायनाय मानायफ्राखौ जोङो साप्लाइ खालामनो हायाखिसै। साप्लाइ गैयिनि दारैनो जों आन्दायनानै थाबाय। दा जोंनि जि समाव जोङो बे फिथाइखौ खानानै फाननांगौमोन, जोङो बे समाव जों फानहरनो हायाखिसै, गारहरनो हायाखिसै। दा दिनै सान्दुं दुंनायनि गेजेरजों माखासे फिथाइया सान्दुंजोंहाय खामबाय आरो माखासेफ्रा ओरैनो नस्थ' जाबाय, सेवबाय। दा बेफोरबायदि लस जानानै जों दङ। बेनिफ्राय जोंनि आबाद मावनायनि गेजेरावहाय जोंहा खरसा 2.5 लाख बायदिसिम जोंहा खरस जाबाय। मावनाय दांनाय ओरैनो खामला एरि होनायजों जोङो बेफोरबायदि खरसखौ जोङो मोन्दों आरो हिसाबाव। बेनिफ्राय दा जोङो जोंनि बिटिआर सरकारा बिनि गेजेरजोंहाय जुदि अननानै अनसुंथाइफोर जुदि होयोब्ला बा मोनसे जोंनो राहा होयोब्ला जोङो उननि समफ्रावहाय जों मोजाङै मोजां जों मावलांनो हायो, जोंनि मिजिं थिनाय आरो बियो। जोङो बेफोरबायदि सानलायलायनायनि गेजेरजों जोङो बेबायदि साननानैल' थानाय जाबाय, खिन्थु आखाइफ्रा जेरैबो सोमावनो हायि बायदि जाबाय। दा जोङो बेफोरबायदि जिथु थाखा फैसा एसे एनै फैयोमोनब्ला जोङो आबादखौनो जोङो मावलांबावगौमोन। दा बेफोरबायदि आरो।